खुलुमबाय लोगोफोर। दिनै 10 जुलाइ 2026 आरो दिनै शुक्रबारनि बे गोथार साना धोन जौगानाय, सुखु गोजोन आरो जाफुंसारनायनि सामलायगिरि मोदाय देबि लक्ष्मीनि आरो भगबान शुक्रनो बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिना लाग्रोदिनि। राङा सुख सुबिदा आरो सुखु सुबिदाफोरखौल' बायनो हायो, नाथाय थार गोजोन आरो मानखौ मोजां हाबाजोंसो मोननो हायो। देबि लक्ष्मीनि सायाव ध्यान खालाम आरो गावनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय माता लक्ष्मी एबा जय शुक्रदेव लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना मोजाङै मोजां दिनैहाय बारलांनो हायो। मेष राशि। दिनै नोंथांनि जिउआव बांसिन खुसि आरो जौगानाय लाबोगोन। दिनै नोंहा गावनि बेसादारि सुख सुबिदाफोरखौ बांहोनो गोख्रों लुबैनाय थागोन आरो बेनि थाखाय नों माखासे रांबो खरस खालामनो हागौ। खामानियाव सासे आइजो लोगोनि हेफाजाबजों नोंथांनि मोनसे गिदिर आरो जेथो गोनां मावथांखिया समनि सिगांनो जाफुंगोन। फालांगियाव नोंथाङा गोदान सोमोन्दो लाखिनो खाबु मोनगोन, जाय इयुनाव गोबां राङारि जौगानायखौ दैदेनगोन। बेलासियाव नोंथांनि जिउनि लोगोरिया शपिं खालामनो एबा गोलाव खामानि। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा रुफा गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। वृषभ राशि। नोंथांनि राशिनि खुंगिरि शुक्रनि मोजां गोहोमनि थाखाय दिनै नोंथांनि समायना आरो गोहोमखौ बांहोगोन। फेशन, आरिमु, समायना आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर ब्रेक एबा गोदान कन्ट्रेक्ट मोननो हागौ। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय सोलिबाय थानाय आयेनारि हेंथाफोरखौ दिनै सासे गेजेरारि थान्दैनि हेफाजाबजों सुस्रांनो हागौ। समाजाव नोंथांनि मान-सन्मानआ बांलांगोन आरो मानसिफ्रा नोंथांनि जिउ खुंनायनिफ्राय थुलुंगा लागोन। नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां जागोन, जाय नोंथांखौ थाजिम आरो जोबोद मोजां मोनहोगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा साहा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थाखाय दावबायनायनि गोदान खाबु सोरजिगासिनो दङ। फालांगि फेहेरनायजों सोमोन्दो गोनां गोलाव जानथायनि दावबायनाया दिनै जोबोद मुलाम्फा गोनां आरो गोजोनथाव जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुङा गुबुन हादरनि फुंखा एबा गिदिर माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय गोदान साख्रिनि जासिनायखौ मोननो हागौ। दिनै नोंथाङा गावनि सुख सुबिदा आरो जिउ खुंनायखौ जौगाहोनो थाखाय माखासे बेसेन गोसा इलेक्ट्रनिक गेजेट्स बायनो हागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव खाथि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथांनि लोगोजों गावजों गाव बुजिलायनाया सिगांनिख्रुइ बांसिन गोख्रों जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां रांखान्थियारि मुलाम्फा लानानै फैदों। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां थानाय एबा सोरबा लोगोनो दाहार होनाय राङा दिनै हरखाबै फैफिननो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामनो हागौ। जुदि नोंथाङा बेटिं हाथाय एबा स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननायनि बाथ्रा सानदोंब्ला, दिनैनि साना गुसुं समनि मुलाम्फानि थाखाय मोनसे मोजां लैखोन। नोंथांनि गथ'फोरनि फारसेनिफ्राय माखासे गोजोनथाव खौरां मोननाया नोंथांनि गोसोआरि नारसिनथायनिफ्राय खमायगोन आरो नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों नोंसोर मोजां सम हगारनो हागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 9, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। सिंह राशि। सिंह राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि केरियाराव गिदिर जाफुंसार जानायनि सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खुंथायारि रोंगौथि आरो गोख्रों थिरांथा लानो हानाय गोहोआ गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा आखुलायै बाख्नायगोन। गोदान फालांगि जागायजेननो एबा गावनि थाखानाय खामानिफोराव माबाफोर गिदिर सोलायनाय लाबोनो थाखाय बेयो जोबोद मोजां सान। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाया नोंथांनि गोसोनिफ्राय मोनसे गिदिर जिंगाखौ होखारगोन। नोंथांनि समाजारि जिउआव बांसिन सांग्रां जागोन आरो बेलासि समाव न'आवनो नखरारि रंजानायनि साखाफारा जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गेरुआ गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कन्या राशि। दिनै नोंथांनि खाफाल गोनां हाथरखिया जोंब्लावनायजों लोगोसे दावबायनायनि गोबां सानस्लाबै लामाफोरा नोंथांनि थाखाय बेखेवगोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ एबा फालांगियारि फरायफारियाव मुं थिसननो सानदोंब्ला, दिनै मोनसे आगान लानाया मोनसे माइल खुन्थिया जानो हागौ। नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा गोथार फोरबोआव बाहागो लानो थाखाय नोंथांनि नखरजों दावबायनो थाखाय हांख्रायहरनो हागौ। गोजाम देहायारि बेराम आरो गोसोआरि नारसिनथायाव गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन, जायनि थाखाय नोंथाङा जोबनो गैयै गोहोखौ बुंफबनाय मोनदांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांखौ एसे सांग्रां थानो आरो सांग्रां राहा लानो बोसोन होयो। गारि सालायनाय समाव गोख्रैथि सिमाखौ जर'खा नोजोर हो आरो
सर्टकाट लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि आन्दोनि सानथांखिफोरखौ बै लोगोफोरनिफ्राय आबुङै दोनखोमा जाय खामानियाव नोंथांखौ डिस्टार्ब खालामो। माखासे हरखाबै जानाय गेदेर आरो हरखाब खरसाया नोंथांनि दानारि बाजेटखौ गाज्रि खालामनो हागौ, बेनिखायनो नाङै खरसानि सायाव आबुं नोजोर लाखि। गोब्राब थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगो दिनो एंगारनो हायै मदद आरो गियानआ नोंथांनि गोसोखौ लोरबां जानायनिफ्राय होबथागोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबआ गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला। बृषभ राशि दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारि मोन्नैनिबो थाखाय गोजोननि दोहौ लानानै फैदों। गोदान मानसिफोरजों जिउ राहायारि सावरायनाया मोजां लामाजों थांगोन, जाय इयुनाव नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान जथाय भेन्सार जागायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना बेनि थाखाय साबसिन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम दावराव-दावसि जानाया दिनै आबुङै जोबगोन आरो नोंथांनि सोमोन्दोआ गोदै जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा गावनि नखरनि सुबुंफोरजों मोनसे मोजां मोनग्रा रेस्टुरेन्टाव मोनानि जानायनि रंजानाय लानो हागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबआ मारुन गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। धनु राशि दिनै मोनसे बेबादि सान जागोन जाय नोंथांनि बेरेखा आरो सुथुरफोरखौ आबुङै गोजोन होगोन। बिजिरसालिनि केसफोर एबा जायखिजाया गोजाम आयेनारि खान्थि बिदान्थियाव नोंथांनि थाथाया जोबोद गोख्रों जागोन, जाय मोनसे गेदेर गोसोआरि नारसिनथायखौ अरायनि थाखाय बोखारगोन। गोजाम राङारि बाथ्राफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनैनि साना मोजां आरो गोमानाय राङा फैफिननो हागौ। खामानि मावग्रा रोंग'साफोरा मावख'आव गावसोरनि जुनियरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय गोबाव समनिफ्राय थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनायाव मदद होगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो समानथि आदारखौ लाखि। खाफाल गोनां अनजिमा 8, खाफाल गोनां गाबआ गोमो गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। मकर राशि फरायसाफोर, लाइमोनफोर आरो आरिमुआरि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां फिथाय होनो थांगासिनो दङ। नोंथांनि सोरजिलु गोहो आरो गियानखौ समाजाव जेरावबो बाख्नायनाय जागोन। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि नोंथाङा स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव सिगाङाव रां थिसननायनिफ्राय मोनसे गिदिर आरो सानस्लाबै मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनायनि जिउआव गोदै थागोन आरो नोंथांनि लोगोरिया नोंथांनि सानस्रिखौ आबुङै मान होगोन। नोंथांनि खुदियानि केरियारजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गिदिर जेंनाया दिनै अरायनि थाखाय सुस्रांजागोन, जाय नोंथांखौ गोजोननाय होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबआ गोथां आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। कुम्भ राशि सरासनस्रा नोजोर दिनै नोंथांनि नोजोरआ आबुङै सुख सुबिदा आरो नखरनि सुखु गोजोनखौ बांहोनायाव थागोन। न'आव आंगो आलासिफोर फैनायजों मोनाबिलियाव रंजा खुसि जागोन। जिउ राहा आरो रांखान्थि नोंथांनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय हा-हु, न' एबा गोदान लाक्जारि गारि बायनायनि लुबैनायखौ दिनै जाफुंहोनो हानायनि गोख्रों जाथावना दङ। मावख'नि जायखिजाया बाथ्रा रायज्लायनाय एबा राजखान्थिनिफ्राय गावखौ आबुङै गोजानाव लाखि आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। नखर आरो सावस्रि नोंथांनि बिमानि सावस्रियाव साबसिन जौगानाया नोंथांखौ जोबोद गोजोन होगोन आरो गोसोआव गोबां गोजोन होगोन। खाफाल गोनां दिगआ खोला सानजा, खाफाल गोनां नम्बरआ 10 आरो खाफाल गोनां गाबआ जाहैबाय गोजा गाब। मीन राशि सरासनस्रा नोजोर दिनैनि साना मोनसे बेबादि सान जागोन जाय नोंथांनि साहस आरो बिदा-फंबायजों हेफाजाब होनायखौ बांहोगोन। समाजारि हाबाफोराव सांग्राङै बाहागो लायोब्ला नोंथांनि मोजां मोनग्राफोरखौ बांहोगोन आरो नोंथांनि मान-सन्मानखौ गोख्रों खालामगोन। जिउ राहा आरो रांखान्थि गुसुं फालांगियारि दावबायनाया गोजोनथाव जागोन आरो गोदान अर्डार लाबोगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा बन्द'नि सानखालिबो मोनसे गोदान आरो गोदान सानस्रि लाबोनो हागौ, जाय इयुनाव गोबां खामानि गोनां जागोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर गोजाम लोगोफोरजों हरखाब लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन आरो नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरआ 5, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। अब्ला लोगोफोर, बियो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि फोरमायथिनाय। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै माता लक्ष्मी एबा जै शुक्रदेव लिरना ला। माता लक्ष्मीआ नोंथांनि जिउनिफ्राय गासै रांखान्थियारि हेंथाफोरखौ बोखारगोन।